बेनिखायनो हामबाय मारगो चिनि मिडियारावनो कंग्रेस नोटिसा खरां किसा बंदखा कक्रि नों आनो जे सोमनि बेलाखेनो नंखौ माने कग्न संखा एदि जे हाबा बबाग्रानि तिदुमा बाय तिफ्रा मथा बिसिमै लाइबानि यागुलो आनो रों बेरेकनि ताई कबर बेरेकनि EM रिबानि बागै आं खाकायो रोंनो जतनि साइ थांखांखाय गोबां मा जोंजाल दङ म जोंजालनो या काग्रेनि बागै आं पुलियावनो जतनिनो जारा गोबां मा चिनि सेक्रों लेखा गोरों जारा रिटायार दंबाय खियाबरनिबो परामर्श लांनो हानाय आगि जारा खालाय थांनाय र चिनि पियु रिटायारमेन्ट जारा दङ डाइरेक्टर डेपुटी डाइरेक्टर नि जॉइंट डाइरेक्टर अमती लेवल नि चिनी जारा हाबैया गारजा साबुया गारजा रबायबा प्रग्राम सालायनाय आनि जामान sak आं बाहायके म रोंबेरेक न चिनी कामियाम चैनी तबक जे बेलाय के न देरा क्लाइजाक जे स्कूल रगो टीचर शॉर्टेज मिड डे मील थी मत मानिया बा रिपेयरिंग थी मतुनिया गोबां मा रोंनगनो यूरिनल पॉइंट थे चेंगै टॉयलेट ताई तुई काहामान थो गया आबनो बाइके तुई कामरमान थोरिमान गोबां मा हॉस्टेल रगो आंगिबो आनि थानि गोबां मा कक्थुम दङो गोबां अभिजुग दङ चिनि एदिस हापांनि गोबां मा हॉस्टेल दङ विशेष के लो क्लास जुमियारनि बागै सेंट्रल गवर्नमेंट बाय स्पॉन्सर खायजाक दङ आ जागारगो नाय नेके अंकाय हॉस्टेल तंनाय सिखुरि 50 टा जागाओ 20 जना 22 जना 30 जना रक्ते बाकी फिलआप निया तामनि बागै अथच गोबां मानसिनि बियालनि तलाक थांनाय BPL APL फानो अन्नपूर्णा रक फानो गोबां मा स्टुडेन्ट रक दङ बर' बुसाबुति रनो सालमयामति गार्जियन रक दङ किन्तु बुति रक्तांनि थाङिया ना जागा कोनो ना कोनो जोंजाल दंखना आबरनो बाइके दाक्ति ख्लाइमान वान सुबै दङ चिनि एडिसि हाबांगो ताबो प्राय 1600 नि above स्कूल दङ जों दलाय रगो नट रगो जों नुखा आरो SD क्लास 8 पर्यन्त रजाक आं अन्तत जुन मासनि बिसिङनो जत IS रबाय जत हेडमास्टर रबाय मालायनि आं सायथंनाय तायानि एडिस हाबांनो आं कयनाय जों डिस्ट्रिक्ट वाइज जुनाल वाइज नि आफानो काइनि काइथाम जुनाल न तुई कैसा डेपुटी PU जेमन स्टेट नि डेपुटी डाइरेक्टर ऑफिस तुमा हाय आबो खलंनान बागै आं सायथंनाय काई चिनि गार्जियन रबाय उराम जों गार्जियन नि मिटिं खालायजांनाय अमति खालायनो म रोंनो फरायनायनि बागै आं सायथंनाय कक बरंनि कक साना थांथानि अर अमन आं सिओ चिनि 19 दफा तिप्रा सारनि बिसिंगो शुधु कक बरक सानाय रक्समिया साकमा दङो लसाइ दङो काइपें दङो रांखल दङो गोबां मा चिनि दफा दङ बोतुरनो तैबो जे अदर्स लैंग्वेज जे इंडिजिनियस नि बिसिंगो जे अदर लैंग्वेज न तैबो आं एक्सपर्ट रबाय आं खानानि बिसिङाव आं कयजन खबरखा बरबो फायनाय बाइके कक बरंनो जों फरिमान कक बरंनि चिनि बिजाब जे गोबां मा सिजाक दंमोन बनो बाइके जों चिनि एरिसिनि बिसिं तै जों क्लाङिमान खालायमान आबनो जों सायथंनाय राज्य सरकार जेहेतु रोमान स्क्रिप्टनि बिरोधी
जोंखाय ताबो रोमान स्क्रिप्ट न ताइबो पपुलार खायने बागै जत स्कूल न आगनो चालू खायने बागै जत जागाव न रोमान स्क्रिप्ट न चिनी जत साइन बोर्ड रोंनों नि फांथं स्कूल नि फांथं एता हने बनो साबजुन नि फांथं जे कोनो ब्लग नि फांथं जत न रोमान स्क्रिप्ट बाय मांग न जों निजिनि पुइसा बाय नागाखाय जों सुजि जागाय जागाय थायरेनाय आबो सुमान सयथुम सार ते कैसे सुमं आं तिनि से फार्स्ट आंगानि एजुकेशन डिपार्टमेंट नि बारजामान माने यागुलो आं तिनि पुइला अफिसो फायो आं एकटानि बिसिङावनो आंनि पियु डेपुटी पियु सिनियर अफिसारावनो रिंनाय आरो जारा तिनि एजुकेशननि जे एडिशनल सिउ बा डेपुटी सिउ रक बायबो आं कक सालायनाय ताम खालायमान बर' ताम तम बर' बुसुक दं सिनि टोटाल जे टीचार स्टाफ बुसुक दं डेपुटेशन बुसुक उन स्टाफ बुसुक स्टेट गवर्नमेंट बुसुक सिनि बुसुक दं एवं ताव बुसुक शर्टेज दं आबरनो एवं सिनि स्टूडेंट स्ट्रेंथ बुसुक टोटाल ताव जरा ऑल ओवर एडिसी एरिया नि जे स्कूल नि जत डाटा बायोडाटा न अंतत एक मास बिसिम आं कालेक्शन खायनानै